खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरबाय आरोखि नैबे ओंखाम संग्रानिफ्राय ओमफ्राय मा होनोमोनलाय आं दिनै मा खालामनो नागिरदों दिनै जि सोंनो नागिरदों आङो ओमफ्राय रुटि नादों आं रुटि एवखांबाय ओमफ्राय एवखांनासो भिडिअ खालामबाय आरो आं रुटिया आंना बारा एवनो रोङा आं गाव जानो आन्थाखौल' एसे रोङो आरो बारा बुरजाखौ रोङा रुटिनि महराबो देन्जारसो खहे खथेलाय ओमफ्राय दिनैथ' सान्दुंआबो मोजां दुंदों नै ओमफ्राय बेखायनो जि सोंनोसै आरो मैयासो माइदि होखांदों दाख्लै ससे सोंनानै दङ सोंजोबनो हायाखै ओमफ्राय सोंजोबनो हागौमोन अखाबो हानानै होबाय आरो मा होनो खुन्दुङाबो थोस्लाबाखैमोन फारि लानाया ओमफ्राय बेखायनो दिनै बिदिनो सोंनोसै होननानै सोंथ'आलासिनो दोनदों आरो खुन्दुङाबो थोस्लाबखाला होननानै ओमफ्राय दिनै सोंनोसै नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायनो मोनथारदों आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलखौ नोंथांमोना गोसो गोरबोनिफ्राय एकदम खुसि जानानै साबस्क्राइब खालामदो आरो साराब गोनां बायदि जाबाय थाबाय आङो एकदम गन्थङाव माबा नांथे नांथे मोनो बयबो जाखायो बिदि बयबो माने जेनेबा जाय गन्थङाव नांथे नांथे मोनो बियो माबा सुखुवा आरो बेनो मोनसे साराब बायदि जाबाय आरो थ' बिदिब्ला जामाय जि बिएम नायनानै ओरै फुदुंदों आं लाल साहा फिसाजोआ आंना माबा जादों उदैया गेस जादों खोमा जि खिलुगासिनो खिनायाबो मोजां खियाखै लाव लाव खिदों ओमफ्राय बेखायनो फिसाजोनो लाल साहाजों रुटि बानायना होनोसै ओंखामबो जाथाराखै बेखायनो रुटिजों लाल साहा फुदुंनानै होनोसै होननानै बानायबाय आरो आं दिनै रुटिखौ नङाबाथ' जोंहा जाबाय थाखाया जानोलाय मोजां मोनो खामानिया बारा थ' बिदिबो जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंखौ जाखांबा भिडिअ खालामो होननानै जेरावखि जाया मानो जाखांबासो गोसोखाङो आरोखि जाखांलाय लांबाय नै माबाफ्रा थेमाफ्रा खालि जाजोब्बाय बेनो लोमजानाया लों जालायबाय हनै खिनाय जानानै रुटि मोनसेखौनो जायाखै ओमफ्राय बेनो एवबाय जोंखौ जाजोब्बाय बायद' ओरैहा लेथ्रा ओंख्रिया मटर आलु रुटिनि ओंख्रि आरो मटर आलु बिसोरथ' जानो हायाना लाल साहा फुदुंना होबाय लाल साहाजों सोमनानै जाबाय ओमफ्राय बेथ' जायासैनो जादो नाम्बार आरो मोनसेखौनो जायासै नोंलाय साहाजों सोमनानै जानो थिनबाय आं साहाजोंबो सोमनानै जाया ओंख्रिबो जाया सानसुनि थाखाय दालि ओंख्रि संसै ओमफ्राय जि सोंसै जोंना बिखुनजोआ जि सोंनायनि जिखुनजो सोंनायनि बाजायो जिखुनु सोंनो बाजायो आरो दाबायदियाव जि सोंबाव नामा बायबांबा मेनला मोजां मोनो माथो खालामनो दानो लुबैयो ओमफ्राय दानाय हाजारखि बायनायखौ गाना मानो दानाय बायदि एकदम दख'नायानो जेरावबो मोनखायाखै आरोखि ओरैबायदि दानायानो ओरैबायदि मोनसे स्पेसियेल जाखायो मायदि गोनांबावसो बिनि सायाव आं दानो लुबैयो दानायखौ गाननो मोजां मोनो आरो ओमफ्राय बायनायफोरखौ एसे बादबो होमबाबो गाननांगौ उफाय गैया जों दाबाय थानोबो हायाना ओरैनो गोबावजों खनसे बोसोराव खेबसेफोर दानाय जायो आरो दख'नाफोरखौ ओरैनो गामसाखौथ' दाबाय थाखायो 20 खान 15 खानखौ दाबाय थाखायो गामसाखौ नोंबो दाया आंबो दायाबा बोरै जानांगौ जाखोना हौवायाबो जिखौनो दानो बाजायो सोंनो बाजायो दख'नाफोरखौ गामसाफोरखौ बाजाया आरो ओमफ्राय दख'नाफोरखौ बाजायो बायबांबा मेरला मोनखायो होननानै होमबाबो जि सोंनानै आं भिडिअखौनो खालामनो सोलाबासै नै दासो खालामबाय आं नै खायगासिनो आरो नै खायगासिनो नै एकदम इउ साइज सोंबाय आरो अखा हाहां माहां थिखोहां माहां खालामलाबाय थाबाय ओमफ्राय हाथ'वासै अखायाबो ओइ माथा सै माथा पिअ रिजाल्ट होनायनि मिस्टि जाहैनांगौमोन जि सोंनानै जारलासो जाबाय ने ओइथिंबो गय गायस्लायनैनो जोबखोगासिनो बिथांमोनहा खेबदोंब्रा इलाय गासैखौलाय खेबला होनलायबावो हैदै मेंबाय रायज्लायनो बालायबाय हाबाब एफा थाबायनानै मेङा जायो दाहालागै थाबायबा गुवाहाटिफोरखौनो मोनहैलायसिगौमोन बा थांलाय फैलाय दुल
आरो 75 केजिनि थाबायनाय ओरैबायदि गोजोखाबाय रावबो जावखुनो हानाय नंला बेजों थाबायनाय मा एसे हिंसा अखाया नै दाव हानानै होबाय एकदम माबाखौनो बेखौनो खुनुरुखुमसो थिखोनो हाबाय नाराय जराय माबायदि हानायानो हानाय गाव हानांबाय आरो मालानि दिनावबा थोरनो मोनबावो खायखांजोबनो एसेल'सैमोन सोंनायाथ' सोंखांजोबनो हाखाबायमोन ओमफ्राय खायनो एसे दंबावोमोन आरो माबाखौ जिंगानि गुस्थि ओमफ्राय एसे फारि एसे दंबावोमोन जि सोंखांनानै थिखोखांनानै ओंखारलायबाय मिस्थि जानो मालायनि पिअ पास जानायनि जों गामिना एकदम ओरैबायदि फार्स्ट डिभिजन थांजोबदों आरो बेसे मोजां ने एबारनि पिअ फाइनाल होनायफ्रा गासिबो फार्स्ट डिभिजन थांजोबदों ओमफ्राय मिसजों होनायाथ' सासेल'खासोमोन ओमफ्राय बेबो सेकेन्ड डिभिजन थांदों आरो सासेल'बाबो ओमफ्राय दा जों बेखौनो जाहैनो ओंखारदों देलाय मालाय फिसा फिसौ लानानै नै फिसा फिसौ लांफायाबाथ' जाखाया जेरावखि थाङा जानानै फैखांबावबायसोनो सासेयाथ' गिदिरा ओमफ्राय आरो जाहैफाबावसिगोन आंजों ओइथिंबो दं नै बिथांजो मोनहा आगोल थांग्रोबाय बै खिथुआवबो दङ फैगासिनो फैद' आहा इसाना खुनुरुखुम सोंनो हाबाय ओमफ्राय थिखोनायाथ' खुनुरुखुमसो हाखाबाय फैद' जाहैसै मालाय हौवाफोरना मोनायावसोनोहाय सेक्रेटसोनो मालाय बिसिना सेक्रेट माने स्पेसियेलनो मालाय बिसिना स्पेसियेलनो मालायहाय हौवाफोरना स्पेसियेलनो हिनजावफोरना एकदम माबा आरोखि रेजेकखौ जाहैनांगौ हौवाफोरना स्पेसियेलनो मोनायाव दासो दुगैनानै गोजांज्रोम मोनलायदोंहां गुसुथार अखायाबो दसेनो फैब्रबलाबायो ओमफ्राय खोथिया फोनोबो थोआ मानोबो थोआ बोथोरानो बिदि जाखाबाय नालाय दैज्लां बोथोर सफैहांबाय न'आ नै मोनफैबायानो जोंनि न'निफ्राय नै ओरै खान्दा बेयावनो आरो सासेयाव हनै फोद्दा फैबाय सासे फोद्दा फैबाय हनै डाबल जानायनि बियो हाग्रायाव गोलैनायखायसो हा ओइ गोलैगोनबो फिस्लाथार बिसिनिया एकदम फिस्लाथार गोजां बोथोर जाफिनबाय नै जोंना गोजां बोथोरावसो गाननो रोङा आरोखि माबायावसो गानो दैज्लां बोथोरावसो गोलोम बोथोरावसो मिस्थि जानो फैनाया नैबे बिथांनाव आरो एसे नाहरदो नैबे बिथांनाव आदा नन्दआसो रायले रावबो राया ओमफ्राय आदा फथि रायो आरो नोंहा नाहरसो होनदों बिफाया रायो बावदोंसो आङो नोंसिना न'निखौ लाफानाङा होनलायो जाबाय नै आयौ हनै सा दंबा लोंगोन नैबे आदायाबो जानो फैलायदों आरो बोरमा खासि बागान गोनाङा सोरबा खावबा होनदों ओमफ्राय सिन्था मानो बिहामजो मोननि नामा मावथारनायनि मिस्थि जाग्राया सासे फैबावबाय नै सासे नङा माथो सानै गोजोथार जि गोजाननि दासो सफैदों बेस्रा गारिजों फैनायनि खोथा जोंना एकदम खर' सानानै मुलि जाब्रबलायनांबाय आं दसे रेस्ट लानानैसो थोरनो हासिगोन आं आयौ ओरैबायदि 8 खान जि सोंनायनि खोथा एकदम 8 खान जिबाबो ओरैनो प्लेन नङा नालाय फारि लानाय ओंखायनो बिराद ब्रे फारियाबो ओंखायनो माबा जायो आरो एसे परिश्रम जायो ओमफ्राय दसे रेस्ट लानानैसो आं थोरनो हासिगोन थोरग्राफ्रा फैबाय लोगोफ्रा ओमफ्राय एसे दसे थोरथ'नोसै आं दसे रेस्ट लानानैसो थोरनोसै नङाबा आं हानाय नंला आयौ डाइरेक्ट हस्पिटालावसो थाहैनांसिगोन आं इसान थोनग्रा नै आब'मोनहा जामाइजो मोनहा नै फिसाजोनियावलाय बिजायंनियावलाय बिजावजालिनियावलाय एकदम नायबाय था नैबे आब'खौ फिसाजोआबो एकदम बिजायंआबो गासिबो माबा दंजोबो नालाय नायबाय थादो आरो नै जोंना इसान थोरग्रा पार्टिफ्रा बेसे बुरजा ओरै सासे दंबावो आफि बियो आंनि ओमफ्राय नैबे आब' आंनि आब' नै हांहांबाय ओइ सैमाथा दंबावो 8 खान गोजौ सोंनायनि खोथा सानथाम सानब्रै सोङाबा हाखाया रावबो इसान थोरनायनि सा लोंहोबाय नै हाथ'वाखै आरो दङ नै गांब्रै दंबावो ओरैबो दं सा लोंग्राफ्रा आब'
साहा लोंखांबाय ओमफ्राय मोनानायखाय थांजोब्बाय हनै आबौमोनहा गाबोन फैफिनसिगोन आरो बाय बाय होनलांदो एसे बाय बाय होनलांदो बाय बाय थांदो आबौमोन गाबोन फैफिन दे है मा गुदनाय जानो दा मोनायाव गुदनाय माबा सानाव गुदनाय जायो नामा सानाव गुदनाय दोनलाबायो थैगोनसो जि सोंनानै मेंनायनि खोरोरो मैथा बांगालजों अमा बेदरजों जानोसै स्वामि लाबोनाय मैथा बांगालजों अमा बेदरजों संगासिनो दा मोनांहां जाबाय जानोसै मोदुमला उन्दुनोसैलाय आरो जामायजो बियाइमोन मैथा बांगालजों अमा बेदरानो मोनांहां जाबाय ओमफ्राय एकदम दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय जामायजो बियाइमोन एकदम भिडिअखौ आङो दासान्दि बारा लाबोबाय थानो हायाखै माबा मा होनोमोनलाय जि सोंबाय थाबाय आरो खामानियानो खामानि जागासिनो ओमफ्राय रावनिबो भिडिअ नायनोबो सोलाबाखै आं नुवाखै माबायदि महरावनो सिनायखायो माबायदि बुगा लेले अमा मोजां एसे खामानिया सेक नाङाबा मानसिफोरना एसे साफा थादोंमोन आरो थारमाने दासान्दिथ' खामानियाबो सेक नांगासिनो एसे खामानियाबो हास्लाबा जागासिनो ओंखायनो मोखां एसे बारा देलायाबाथ' नायजाखाया बुगा लेले ओइ बाजै अर नांनाय बायदिसो जामायजोनि मोखाङाबो जिखुनु जाया बाय बाय जामायजो बियाइमोन दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो